मोनाबाबो दसे सम बयजोंबो रायलायनो फैबाय नै हर गेजेराव फैबाय दिनै मोजां मोजां खोथा सावरायनो दिनै फै बयबो लोगोफोर ज'इन जाफैलाय जोंनाबो नै एक्ट्रिसआ दासो फैबाय आंखौलाय माथो मानसिखौलाय बोरैबा ब्लेक कब्रा बायदिसो नुबाय नामाब्रा आनाया ए नालाय बिमा आंखौ ब्लेक कब्रा नुदों नामा नोंलाय बोरै लोगोफोर खबर सबरफ्रा नैबे ब्लेक कब्रानि हिन्जाव ब्लेक कब्रि ना गैलालै गुड्स थाइबानो बायनायमोन थाइबानो बायनायमोन ब्लेक कब्रा मोनजायाखैथ' दाबो गयखौनो हारसिं लाखोमानानै जायो बे बयबो कमेन्ट खालाम लोगोफोर बयबो जइन जालाय दिनैहाय नोंथांमोना चेनेलनि थाखाय फैदों दिनै बयबो जइन जालायनो हागोन आरो गोदान चेनेलफ्रा कमेन्ट खालामनाय बयबो कमेन्ट खालाम दे जोंनाबो नै सेकेन्ड चेनेल दङ जोंनि सेकेन्ड चेनेलखौ बयबो सापर्ट खालामलायदो दिनै लोगोफोर खेबसेनो 1K खालामना होदो लोगोफोर दे आं थांगासिनो नै दा जोंनि सेकेन्ड चेनेलखौहाय माबा खालामनो नोंथांमोना जोंनि सेकेन्ड चेनेलखौ सापर्ट खालामना हरदो दे बयबो खालामलाय साबस्क्राइब खालामना लालाय आरो दासिमबो माथो रावनिबो कमेन्टआनो गैया लोगोफोर कमेन्ट खालाम दे नै ब्लेक कब्रा बायनो नागिरदों नै जोंबो ब्लेक कब्रा नैबे जोंनि चेनेल सेकेन्ड चेनेल दे सेकेन्ड चेनेल बियो बयबो साबस्क्राइब खालाम लोगोफोर जोंनि सेकेन्ड चेनेलखौहाय हाय रिता बर' हेल' जोंनि सेकेन्ड चेनेल बे नै लोगोफोर नायना लादो जोंनि सेकेन्ड चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना होदो दे नै रिता बर'खौबो फैनाय लोगो लोगो माबा खालामना होनोसै आंनो रिता बर'खौबो ब्लु खालामना होबाय आं ब्लु होना होबाय आं बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलायहैदो बयबो थांनानै आं नै सेकेन्ड चेनेलजों जोंनि सेकेन्ड चेनेलजों साबस्क्राइब खालामना हरबाय रिता बर' नोंबो जोंनि सेकेन्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हरफिनदो आरो दा माबायाव दं 693 जानानै दङ 800 700 फोर खालामलायना हरदो दे बयबो खालामलाबाय थादो दे थाबनो साबस्क्राइब खालामलाबाय थादो जों बयनिबो चेनेलखौ जों चेक आउट खालामना नायगासिनो आरो नै दा आरो जोंना नै चेक आउट खालामग्रायाबाव खालामो नै दा कमेन्टआनो नै सानैल' दं नालाय नै रिता बर'निजों ओमफ्राय जोंनि सेकेन्ड चेनेलनिजोंल' रावबो कमेन्ट खालामाखै जोङो नैबावनो चेक खालामनानै नायो नै दे व्हाइट कब्रे बुंहरदो नोंहाबो साबस्क्राइब खालामनो थिनहरदो गावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थिना मुलि गोदान बायनांगौ मुलि गोदाननो लोमजानाय साजानाय खारग्रा ब्लेक कब्रा होनदों नामा आब' सम्फानाव मोनोनो लोमजानाय साजानाय खारग्रा होनदों नामा गोबां मानसियानो नुवाखै जानांगौ रावबो साबस्क्राइबारफोरखौ लानो गोसो गैया नामा माथो रावबो कमेन्टफोरखौ खालामथारा बयबो कमेन्ट खालामबासो ना साबस्क्राइबारखौ मोनगोन नङा होमबा कमेन्ट खालामालासिनो सिरि थाबा हले मोननाय नङा बहा दं ब्र'
नै दावहारु बर' दावहारु बसुमतारी सोर दावहारु जाखो जोंनि दावहारु ना जों गामिनि दावहारु ना सोर जाखो जायखिया दङ नै बेंगालरावनो दङ नों सानैजों दङ नै दाब्ला महिलारि हाय दाब्ला नोंनाबो चेनेल दं नामा नै दंनाय गैया आं ब्लेक माबा ब्लुल' खालामना हरबाय ब्लेक ब्लु हरजोब्बाय आं बयनिखौबो ब्लेक हरनोसै ब्लुबो हरनोसै मा मावोब्रा गैयालै मावनायफ्रालाय माब्रा जोंना माबासो मा होनो ग्रसारि दखानसो जोंनिया माइरं माबा माबि गासिबो मा नांगौ मोनजोबो दा माबानि फेस्टिभेल जाहां जानानै दं जोंनिया रानिं डिउटि मावनांगासिनो भिडिअ लाबोनाय गैया जोंना दा थोद मा मिनि हरलाबायखोरा ब्लेक कब्रासो जाखो ना माखो सोरबा बेलाय मिनिलाबायहरखो मालायफ्रा नै बेंगलनि अमा बेदर जादोंनो माबानि अमा बेदर जादोंनो जोंहा अमा बेदरानो गैया बेसे मोनो गैयालै मा बेसे मोनो दानै दुनै माबाल' मोनो 10,000 गाहामल' मोनो गैया उन्दुनोसो ओंखारबायनो हनै हायना बसुमतारी ना मा जाखो जायखिया ओइसखाय आं हायना होनबायलै आं साबसक्राइब खालाम हरबाय थेंक इउ स' माच साबसक्राइब खालामनायनि थाखाय जोङो मा अफिसियेल नंगौ नामा नांगौ नामा नोंनो ओइस आदा नोंसो बाहायनांगौ बिदिखौ ब्लेक कब्राखौ नांगौबा आब' सम्फानाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय आब' सम्फानि नाम्बार गैयाबा आंनाव बिहर नोङो होजानो नामा नों आंजों ओइस दे आदा नोंनोसैलै माथो दंबावो आयुर्वेदिकनिनो लाइक डन 6 आमेन थेंक इउ आदा लाइक खालामनायनि थाखाय नोंथाङा दिनैसो जोंनि लाइभआव फैनो हालायबाय नोंथांखौ जोंनि लाइभआव बिराद बरायना लाबाय हिन्दीयाव होनो सुक्रिया होनलायबावबाय आरो नै ओमफ्राय इंलिसाव बुंबाय थेंक इउ स' माच नै बाजैनिफ्राय लाबायनो ब्लेक कब्राखौ खामानि होगोना होआसो जालायबावबाय लाबायनो मालाय जोंना आदा आलफ्रेदाबो डेन्जारसोलै आदा बे ओइस बसुमतारियालाय सोर जाखोलै आं एसे गिबायलै गिनांगौबो नोङो आदा बेबो हगारलायबावो माबायाबो ओंखायनो सानैजों थांदों बेना 16,000 बेना 60,000 नायबाय ओमफ्राय भिडिअआ डेन्जारसो मालायफोरा लेंहरलायनानै भिडिअ खालामलायबावदोंनो बिसोरखौ आदा जोमाव अफिसियेल बयबो साबसक्राइब खालामहैदो आदा जोमावखौ आदा जोमावा बिराद मोजां मानसि जोंखौ बिराद अनो आरो बे गावनि एकदम बिदा असे बायदि मोनलायो आंबा आदायासो माबायदि मोनो आं हले बिदा असे बायदि मोनोलै आदा नोंखौ जोंना नै माबा नायदों कब्रा किं कब्रा नायगासिनो नै मालाय किं कब्रा भिडिअ नायदों आं नोंनो मोनसे खोथा बुंनो दं फनाव बुंहरगोन दे फन हरलाय आदा मा बुस्थु बियो फनाव बुंहरबानो जाबाय नैबे नाम्बाराव फन खालामनानै बे आंनि नाम्बारावनो दा उनाव फन खालामनानै आंबो फंबाय गैयालै फंबाय गैया बेनिखायनोथ' आं दङना आदा आंलाय माथो जाखो आं फंबाय नङा आरो आंबो नोंनिनो फंबाय गाबोन दे गाबोन खालाम दे ओमफ्राय नैबे आंनि हिन्जावा नोंनि बेवाइ ओमफ्राय नों गोसोथोनोल' नाङा आरो आं नोंनिनो फंबायखाना आंलाय सोरथो फंबाय नङाबालाय नङा होमबा आंहाबोथ' रावबो बिदा गैखाया आंबो ओंखायनो बिदा बायदि सानो आरो ब्रा बिनिखायनो नोंखौ फंबाय लिंखादोंरा औ आंबोथ' नोंखौ बिनिखायनो बिदा लिंखादोंना आदा रावबो गैयिखायनोथ'
बिराद मोजां मोनो नोंखौल' एकदम नायनो सानसुलि बसुमतारी हाय फ्रेन्ड हेल' फ्रेन्ड नै नोंनिखौबो ब्लु खालामना हरबाय आं फ्रेन्ड सानसुलि बसुमतारी आलायरन ब्रेन्ड खुगैना नायलाय आरो फैलायबाय आइडि लाना आं गिबायलै फंबाय जाथारला सोर फैखो आदा सोरखौ माखौ गिबाय थाखो नोंलाय सानसुलियाबो नोंनिनो नामा बोरै गिखो नोंलाय राहित मा जालायखो गैयालै दिनै गोरानसो माबायानो जोबनानै दं जोंना खियानो जोबनानै दङ बावदों दिनै माने माइरं दंना गैया बेखौ मिथियामोन आरो बोरैबा एकदम नोंथांमोना फोथायनाय नङानो दा ओंखामबो सङाखै जेबो सङाखै जोङो माइरङानो गैया नालाय नैबे दङ आरो बे जाजाला ओमफ्राय दिनैहाय नै जेबो सुखायासैबो थोरसिबो जेबो सुवासै गैया नै लांदां बावनानै दङमोन आरो नै ओंखामा ओमफ्राय दा नै जों जाग्रा माइरङा बेनोमोन नै बेल' दङ मोनसेबो जाया मोननैबो जाया आरो थोआ आरो बेनिखायनो गैया जों थानाया बेंगालराव थायो जोङो गोबां उसुबिदा जागासिनो दा थानायाव ओरैबायदि जागासिनो दं ख्रेब बेमार जानाय मोनदोंलै आंहाबो मा जागोन मा मागोन जेबो बुंनो हाला आरो रावनोबो फोरमायथ'वाखैमोन आं बेमार जानायफोरखौ एसे ख्रेब देहाफोरखौ एसे दुरबल मोनगासिनो आरो आं जेरावबो थांनो हाला बायदि मोनबायलै फंबाय दे माने थांखोमानो हाया जानांगौ बबावथो थांखोमानो हानो बर' गामि जाबाय नामा मा होनदों बेंगालरावबो बर' गामियालाय बिदिनोसै बर'फोर दङ आरो बिरादनो बेवहाय एबार नामा मोजां नंगौना नङा बेवहाय नामा मोजां एबार मोजां नंगौना नङा नै खालि आइडि लाना होसोथिंबाय थायो सोर होसोथिंखो आदा नोंखौलाय खिथाहरलाय आंनो रायला हरनि आङो नोंखौ आइडि गोदान लानानै नायग्राफोरखौ होसोग्राफोरखौ एसे रायहरनि आङो सोरबायदि मानसिया नोंखौ होसोबाय थादों बेवहाय आंनि चेनेलनि नामा मोजां जादोंना जायाखै नै मा मोजां जादोंना जायाखैनो गावनि चेनेलनि नामा जोमाव अफिसियेला जोमावा बारा मोजां जायाखिसैदां जोलाबायगोनसो नामा जोमावा रिता बर' नोंजों थांनाय रिता बर' नोंजोंबो लोगो दं ने दासो माबानायनि मेजेम हामनायनि लादों बाजै सम्फानिफ्राय मेजेम हामनायनि लादोंनो मालाय नै आंनि न'नि खोथा दा बुंदै आं सासे दे आदा नोंनि न'नि जेबो खोथा बुङा नोंनि मा सासे आं सासे मा सासे मा सानै बोरै जाखो आदा माखौ होनखो नोंलाय
मिनियाखै नै माने मिनिनो बेलाय गाननायदों आङो मालाय मानसिफोरनि गाननायना मिनिगासिनो नै लाबोबायनो आदा गोदान गोदान मुलि ओंखारबाय दानिया आयुर्वेदिकनि होनदों नामा बे गोदान बोसोराव गोदान गोदान सफैबाय जुगाबो गोदान गोदान जाबाय आदा सिरिल' फराय सासे सिख्लालै जाम्बा ओइस बहाथो अबाव सिरि फरायबानो माथो फैयानो माथो बेलाय आंनावलाय नुवानो माथो आंलाय बेखौलाय आंजों गैया बेयो अबावबासो दंहैयो आंनियाव नायाखै जानो हागौ जाम्बानो जाम्बा अन मोजां मोनो आं खम्बलानो गैया नै जोंना दाख्लैहाय माबा एकदमबारे मा होनोमोनलाय बिदिखौ दाखालिहाय माने मा होनो कक्रस होद नोंलाय मानो गोसा बुंखो बिदिसो नै जोंना जोमग्रायानो नै जोंना जोमग्रा जिया बिदिसो जानानै दं आदा नै दा दुरबलनो थोद मा मावजि फिसा गाबगुलायखो मिमि माबा मावजि गाबलायलायबाय आदाया दिनै लाइभ फैयाखै नामा आदा जोंनियाव दंफैथ'यो दिनै गोसो थोदोंलै गोसो थोदों दे गोसो थो आदा सोरखौ गोसोथोयो सोरखौ मोजां मोनो मोजां मोनदों बे बाराव हले हिनजावफोरा फिसाइफोरखौ गारनानै खारनाय नंला होनदों नामा आदा आलफ्रेदमोननि भिडिअखौ नायोबोला आदा सोमदोननि आदा सोमदोन बर'नि भिडिअखौ नायोब्लानो नुसिगोन आरो एबाराव खारनाय नंलानो रावबो जेरावबो गरम गैयालै दिनै लाइफफ्रा गरम जायाखै आदा ने दे मोजाङानो एसे गरम खालामदो आदा लाइभ फैदोलाय एसे हर गेजेरावबाबो जोंबा नायो नोंखौ मोजां मोननानैनो सोरबा सोरबा डाइलगनो होबावसो बाजै अखानाय मोननायावसो गाव नाम लानो नागिरदों सिथाला होननानै आं मालाय थाबाय ओंखायनो दासो नै आं नुबा आंनि मोखाङा नुदों मोनजोबबाय आं मावफेरना रोङाफामा ओंख्रि संखो दाउ बेलाय बेदर गोदाग्रायाव थांबाय आं थांबाय थाग्रायावहाय जोंनि लकेलाव ओमफ्राय थांनानै बुंबाय बुरैयालाय नोंना बुरैया बेवाइफ्रा नोंनि फिसाज्लायाबो फाग्ला खर'मोन थांबाबो आइदि लाना होसोबाय थायो सोर होसोखो आदा बोरै मोनखो खालि होसोजानायल' बुङो नोंलाय दा मानो होसोबाय थाखो सिख्लाफोरखौ जेबो बुंनो हाला आं भाइ माथो बुंबावनो आदा सिख्लाफोरखौलाय मा बुंबावनो सोरखौ मा बुंबावनो नोङो आदा जोंनो रावखौबो जेबो बुंनो हाया नै खिन्थु जोंना हौवाफ्रा जोंनि फेमिलि मेम्बाराव खान्दा दंहाय गासिबो रोंजोबबाय ओंख्रिफोर संनो नोगोद गोथाव बहाबा गोथाव संनो रोंदों बे हालदै गोथां मोनामलायनायनि संनो गोथाव संनो रोंदों होननानै बुंगासिनो हिनजाव लागोदानखाय आदा एमबियाबो बुंबाबो आइदि लाना बेवाइ होनो भाइ बेयाव होनो भाइ बिदिसो आदा मोजाङानो होनब्ला ने मानसिफोरनो मोनसे भिडिअ खिन्थाहरनां नुयिखौ बयबो नुवाखैदां आं मोनसे खिथानि मानसिफ्रा कमेन्टखौनो हरथाराखैना बेखौ नुबासो कमेन्ट हरगोन बिसोरो थाबनो दा बोरै दं आदा आंनि गोसोनि खोथाखौ
हरदों दे दे आदा फोरमायहरलाय एसे सोरनो बुंनांगौ सोरनो बुंनाङा आंनोल' खिथाहर नोंनि साननाय हनायफोरखौ आंबो बुजियोना आदा आंनाव खिथाहर दे आं फोरमायना होनि बयनोबो फारि फारियै माबा फरायनाय बायदि खन्थाइ आवरायनाय बायदि आवरायना हरनाङा आदा दे नों कमेन्टखौ लागायनानै हर दे आंना नोमबाजैयाबो न'आवनो थाया बेनिखायनो गुबुन लानोसै सानबाय मोजांलै आदा न'आव थायाबालाय बहाथो थायो होमबालाय मानो बिदि ने बेखायनो नैबे नै आदा नोङो न'आव थाया नालाय नैबे आदा जोंना आदा माबा आलफ्रेड ओमफ्राय सोमदोन नार्जारि नामा बिसोरो माबा लानानै फैदों किं कब्रा होनो किं कब्रा ब्लेक कब्रा ना किं कब्रा बेखौ नों लादो अर्डार खालामदो नोङो आदा बुजिबायना आदा खामानि मावनो थाङो बबे जायगायाव खामानि मावोब्रा आदा नंगौना नङा जाखो मोजां खामानि ना गाज्रि खामानि जाखो आदा आजिखालि रावखौबो फोथायनो हालालै आदा हिनजावफोरखौबो दे आं रावखौबो हिनजाव गोनांखा होनाना आंखौसो आं होननानै लायो नै आं हिनजाव गोनांखा आंखौ रावबो दा गोसोथो होनना लादां आदा नोंखौ होनाखै बेलायनि आदा हिनजाव बेनोखा आंखौ दा गोसोथो होनखायो आंलाय बेनो नै खावब्लेदनो बेलाय किं कब्रा नुखायो दा जानला मोनला जानो बाहाय थेंक इउ सो माच भाई थेंक इउ सो माच आदा आदानिल' फैयो ने कमेन्टआनो रावनिबो फैया जों बिदा फंबाय सानैल' रायलायबाय थायो लाइभआव फैनानै बिराद मोजांनि गोसोनि खोथाफोरखौ जों सानैजोंल' रायलायबाय थायो ने आदा रावबोथ' गैला रायलायग्रा जों सानैल'खासै नङा होमबा सानजि नों सानजिखौ सिनायो नामा नेताजि बड' सं नेताजि मा बड' सं जाखो बोरै मा बुस्थु मा बड' सं आं बुजिसै आंखौ होनदों ना बे आंनि हिनजावखौ होनदोंब्रा आदा सोर सानजि बेबा बबे गामिनि आं बारा सिनायलायलाङादां सानजिनोसो सानजिखौ सिनायो नामा होनो मा गामिनि सानजि आदा नोंखौ होनदों आं माबाखौ मिथियासै जेनेबा मा गामिनि बेखौ खिथाहरबासो आं मिथिगोन आरो आं बारा मिथिनाय मोनासै आदा सिनायनो हागौ खोमा सोर सनजि सोर मा बेखौ आं बारा मिथिया जिखुनु नोङो बबे जायगानि बेखौ माबाबासो मिथिगोन आरो सिरि थारा बियो सिरि थाबालाय बोरैथो जानांगौ जाखो दे होमबालाय बुंना दे नैबे देरजोब्बायमोन दुबाइनिफ्राय फैदों नामा बेलाय नैबे देरजोब्बायमोन साखाया गोदान होबाय थायो नै दाबो गैबावखा लानाय मोनसेया अबस्था गाज्रि साइडखौ लाबोदों दाख्लैनिफ्रायनो लाबोदों हायाखिसैनो लामा बार साफा साफा खुजोबनांबाय लामाखौ बारनो हायासैनो बबे आइडिखौ होनदों नों आदा दे आदा बाय होमबालाय
बाय बाय लादो दे आदा बबे आइडिखौ होनदों आं बुजियासै जायखिया आइडिखौ आंनाव शेयार खालामना हर बबे आइडिखौ नों बुंदों बेखौ शेयार खालामबानो जाबाय वाट्सएपआव मेसेज खालाम दे आदा आं लाइभखौ नै नोंनि थाखाय बाय बाय होनथ'नोसै रावबो गैखायाबो जों सानैल'खा बाय बाय होनथ'बाय दे बहुत मानसिया फट' लादों वाट्सएपआव दे वाट्सएपआव आदा बाय बाय वाट्सएपआव फै फै आंनि वाट्सएपआव बेखौ खुलिनानै एक्सट्रायै लाबोबायनो औ दे वाट्सएपआव फै दे आदा बे प्लेनखौ दे रेस्टुरेन्ट बानायहैगोन बाय वाट्सएपआव फैबानो जाबाय नायखांबाय आं कमेन्ट खालामजाबाथ' आं कमेन्ट खालामगौमोन ने आं कमेन्टखौनो खालामजायाना मोजां मोनो बिदि मावबा बर'फ्राबो डेभलप मोनलायलायो मोजां मोनबाय नुनानै नै आङो सोरबाफोर जोंनि वाट्सएप नाम्बार नांगौबा लानो हागोन नै वाट्सएपफ्राव मेसेज खालामनो हागोन हाय हेल' रायज्लायनो हागोन लोगोफोर नाम्बारखौ माबा खालामनो नांगौबा बयबो लालायदो दे थाब थाब लालायबानो जाबाय दे लोगोफोर वाट्सएप नाम्बार नांगौबा मेन प्लेना बडिया दासो आसाम हाबहांदों ओजोंहाय गसाइगाव मोनसिगोन दासो गारिखौ बङाइगावआव सार्भिसिं होनानै सार सोलायबाय प्लेना जों फैबावगौसो दं दहायना ओमफ्राय आं दाख्लैहाय मोनसे बुस्थु गाज्रि जानाय देखायदोंमोन ना USB पर्टजों सर्ट जानाय नायजोब्बाय बुस्थुखौ चेन्ज खालामनांगौ ओमफ्राय बे बाय बाय नर्मेलाव